दिनैनिफ्राय 2 हप्तासिम लकडाउनआ इनक्रिज जाफिनबाय। नोंथांमोना नायनो नागिरदों गोदान रादाब इउट्युब चेनेल आरो नोंथांमोननि सिगाङाव दं आं सुरज सुरगारि। नोंथांफैनो आबुं रादाब। जनधन एकाउन्ट थानाय आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां। जायफोर आइजोफोरनाव जनधन एकाउन्ट दङ बिथांमोननि एकाउन्टआव थांनाय एप्रिल दानाव 500 रां फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै हाबदोंमोन। थिग बिदिनो मे दानावबो सेकेन्ड इनस्टलमेन्ट हिसाबै बिथांमोना मोननो हागोन। आरो बिथांमोननि एकाउन्ट नाम्बाराव जायफोरनि एकाउन्ट नाम्बारा जोबनायाव 0 आरो 1 जायो बिथांमोना 4 मेनि गेजेराव रांखौ मोननो हागोन। आरो जायफोरनि एकाउन्ट नाम्बारा 2, 3 जोबथारनायाव दङ बिथांमोना 5 मेनि गेजेराव मोनगोन। आरो जायफोर एकाउन्टनि जोबनायाव 4, 5 दङ बिथांमोननि एकाउन्टआव 6 मेयाव 500 रां हाबगोन। आरो जायफोरनि एकाउन्टनि जोबनायाव 6, 7 दङ बिथांमोननि राङा 8 मेयाव हाबगोन। आरो जोबथारनायाव जायफोरनि एकाउन्टनि नाम्बारा जोबनायाव 8 आरो 9 दङ बिथांमोननि एकाउन्टआव 11 मे सानाव हाबगोन। दिनैनिफ्राय 3थि खेबनि लकडाउनआ जागायगोन। आरो बे 3थि खेब लकडाउनाव मोननैसो गाइडलाइन होनाय दङ। आरो बेफोर गाइडलाइनफोरा मिरु सरकारा फोसावखांनायनि उनाव मिरु सरकारनि गाइडलाइनखौ बिथा खालामनानै आसाम सरकाराबो मोननैसो गाइडलाइन फोसावदों। बेफोर गाइडलाइनफोरा जाबाय गिबियाव इंटर डिस्ट्रिक्ट बासफोरा सालायनो हागोन। आरो बेवहाय मोननैसो गाइडलाइन होनाय थागोन। जायफोर बासफोरा नेशनेल हाइवेनि गेजेरजों थामहिनबा अरेन्ज जननि गेजेरजों बारलाङो बिथांमोना बे अरेन्ज जनाव थाद'नो हानाय नङा। बिथांमोना डाइरेक्टलि खारनो नांगोन। आरो बेफोर बासफोरा ग्रीन जनावल'सो लाखिनो हागोन होननानै फोरमायदों। नाम्बार 2 दङ इ कमार्सफोरा सोलिगोन। थामहिनबा फ्लिपकार्ट आरो आमाजन बायदि इ कमार्स फालांगिफोरा गोदो माबोरै सोलिदोंमोन बिथांमोना बेबायदि सोलिफिनगोन होननानै फोरमायदों। रेस्टुरेन्ट हटेलफोरा खुलिनो हागोन। नाथाय रावबो जिरायनानै जाग्रा आदार जानो मोननाय नङा। बिथांमोना जाग्रा आदारखौ गावबा गावनि न'सिम लांनो नांगोन। सेलुन बिउटि पार्लारफोरा बन्द थागोन। 5 नाम्बाराव दङ 50% साख्रि आवलाफोरजों गावारि आरो सरकारि फसंथानफोरा खामानि मावनो हागोन। 6 नाम्बाराव दङ बायजोआव ओंखारब्ला मास्क गाननानै बेरायथारनो नांगोन। 7 नाम्बाराव दङ अट' रिक्सा एबा टेक्सिफोर सालायनो हागोन। नाथाय बेवहाय ड्राइभारजों लोगोसे उननि सिटआव 2ल' पेसेन्जार गाखोनो हागोन। 9थियाव दङ बाइकफोराव 1ल' मानसि गाखोनो हागोन। आरो उननि सिटआव माब्लाबा 12 बोसोरनि गथ' आरो हिन्जाव मानसिफोरा गाखोनो हागोन। 9 नाम्बाराव दङ सरकारि आरो सरकारि नङै फसंथानफोराव आइजो खामानि मावग्राफोरा 5 बोसोरनि गथ' एबा 5 बोसोरनि सिङाव उन्दै गथ'फोर दङब्ला बिथांमोना सरकारि फसंथानफोराव खामानि मावनो फैनांनाय नङा। 10 नाम्बाराव दङ हाबथायारि सोलिबाय थानाय बाजारफोरा बन्द थागोन। आरो 11 नाम्बाराव दङ गामि सोहोरनि हारसिङै थानाय गलाफोरा बेलासिनि 5 रिंगासिम खुलिनो हागोन। आरो 12 नाम्बाराव दङ लारियै थानाय दखानफोरा गंनै बारना खुलिनांगोन। थामहिनबा बबेबा मोनसे जायगायाव 2 दखान दङब्ला बेनि गेजेरनि 2 दखाना बन्द थागोन। आरो गिबि आरो 4थि दखाना खुलिनो नांगोन। आरो बेबो बेलासिनि 5 रिंगासिमहालागैल'सो खुलिनो हागोन। केब सार्भिस एबा टेक्सिफोरा सालायगोन। आरो नाथाय ड्राइभार आरो उननि सिटआव 2ल' पेसेन्जार गाखोनो हागोन। गासिबो समावनो ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिना सोलिनाया गोनांथार। बेलासिनि 6 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कारफिउ सोलिगोन। नाथाय फार्मासिफोरा खुलिनाय जागोन। मार्केट कमप्लेक्स, शपिं कमप्लेक्स आरो सुइमिं पुलफोरा बन्द थागोन। रायजोआव गुबुन रायजोनिफ्राय दाउ, अमा, बोरमा रोगानाय गारिफोरखौ होबथानाय जागोन। नाथाय आसामनि बाहेराव दाउ, अमाफोर लांनाय गारिफोरा सालायनो हागोन। बेखौ खालामनायनि जाहोनानो जाबाय आसामाव दासान्दि गोबां हाराव अमा थैगासिनो दङ। बेखौ साननानै आसाम सोरखारा बेबायदि बेबस्थाखौ लादों। जिम, सिनेमा हल बेफोर गासैबो बन्द थागोन। बेफोरनि अनगायैबो स्कुल, कलेज, सोलोंथाइ फसंथानफोरा गोदोनि बायदिनो बन्द थागोन। बेफोर गासैबो ग्रीन जनावल'सो सोलिगोन। आरो जायफोर अरेन्ज जनाव दङ बिथांमोननि डिस्ट्रिक्टफोरा गोदोनि बायदिनो कमप्लिटलि बन्द थागोन। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंदों दि बिथांमोननि हादराव प्राय 1 लाखनिबो बारा सुबुंफोरा COVID-19 जों थैनो हागौ होननानै
मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंदों आरो बिथाङा बुंबावदों दि बे बोसोरावनो COVID-19 खौ होखारनो थाखाय मेडिसिन एबा भेक्सिनखौ थाबैनो दिहुननानै होगोन। थाखो 12आव जायफोर फरायसा बिथांमोना थाखो 12 थामहिनबा क्लास 12 नि फाइनाल आनजादाव जिरायदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। बिथांमोना 25 जुननि गेजेराव HS जोबथा आनजादनि फिथाइखौ मोननो हागोन होननानै नेहाथारि मनरन्जन काकतिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों आरो खौरां मोननाय बायदिब्ला गुबुन फारसेथिं HSLC एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ जुन दानाव मोनगोन होननानै फोसावदों आरो थांनाय बोसोराव बे मेट्रिक एबा HSLC आनजादनि फिथाइखौ 15 मेआव मोननो हादोंमोनब्लाबो नैबे बोसोराव कर'ना भाइरासनि थाखाय बेखौ होनाया गोब्राब जागोन होननानै खौरांआव फोरमायदों। दासान्दि आसामाव गोबां हाराव अमानि बेराम जानानै थैगासिनो दं। आफ्रिकान सुइन फेभार जानानै आसामाव 2484 अमाफोरा बुथारजाबाय। बेयो फ्राय 306 गामिफोराव जानायखौ नुनो मोनदों। मन्त्रि अटल बरा बिथाङा बुंदों दि बेयो गिबियाव अरुणाचल प्रदेशआव जादोंमोन आरो आसामाव दासान्दि गोबां बिबांनि अमाफोरा थैगासिनो दङ आरो बे आफ्रिकान सुइन फेभार जानायनि थाखाय जादों होननानै मन्त्रि अटल बरा बिथाङा बुंदों आरो बे बेरामा 306 गामिफोराव जादों आरो जायफोर अमा फालांगिफोरा बेफोर बेरामफोरजों थामहिनबा अमानियाव बेफोर लैखोनफोरखौ नुनो मोनदों बिथांमोना 1962 नम्बराव हेल्प लानो हागोन होननानै बिथां मन्त्रि बराया बुंदों। दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय नोंथांमोना बेफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे नोंथांमोना बिदिनो गोदान रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ गोदान मोनसे रादाब लानानै थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।